आदसा लोगोफोर दिनै नोंथांमोना बे भिडिअआव नुनो मोनगोन साख्रिनि रादाब जब निउस बाहाय अदेबानि सिगांनिफ्रायनो जायफोर नोंथांमोना साबस्क्राइबार अलरेडि नोंथांमोना मोनबाय थाखायो साख्रिनि निउस दिनैबो मोनसे गोदान निउस होनानै लाबोनाय जादों बिनि थाखायनो नोंथांमोनहा गासै फारियै नायलांबा नुनो मोनगोन बाहाय दा जायफोर गोसो गुदुं बिथांमोना नायनो हानाय जागोन बेयाव जाहैबाय इन्डियान आर्मिनि गोबाङानो इन्डियान आर्मिनि सफैयाखै नामा होननानै सोंहरबाय थादोंमोन दिनै मोनसे ओंखारबाय इन्डियान आर्मिनि जायफोर बिथांमोना क्वालिफिकेसना मिलायो बिथांमोनहा बेखौ हरनो हानाय जागोन दा बाहाय नोंथांमोना नुनो मोनदों फार्स्टआव टटेल पस्टआ दङ जाहैबाय 55टा अल इन्डिया 55 बेनिफ्राय लास्ट डेटखौ नोंथांमोना नायग्रोनांगोन बाहाय आगष्टनि 8 तारिख आगष्ट बेसिमाव बेनिफ्राय दङ गासै नेमा जाहैबाय साख्रिनि नामा 47 NCC SCC अफिसार एन्ट्रि इन इन्डियान आर्मि बेनिफ्राय एजआ जाहैबाय 19 निफ्राय 25 इयार्ससिमल' होनदों बेनिफ्राय एबाब जानाय नङा बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसनाव दङ बाहाय नोंथांमोना नायनांगौ बाहाय NCC लानाय जानांगोन NCC सार्टिफिकेट गोनां जाहाथे डाइरेक्टलि NCC नि ट्रेनिं चेन्नाइआव थानाय NCC अफिसाव एबा SSC अफिसनि NCC आव बा बिथांमोननि जयनाव ट्रेनिं लाहैनो हानाय जागोन नोंथांमोना बेखौ नायथारनांगोन NCC लाथारनाय जानांगोन नों 2 इयार्स बोसोरनै लाथारनांगोन बोसोरनै कर्स लानाय जानांगोन नों NCC आव बेनिफ्राय गोसो होनांगौ बाहाय दङ ग्रेजुवेट जानांगोन जायखिजाया मिनिमाम इउनिभार्सिटि डिग्री माने ग्रेजुवेट जानांगोन नोंथांमोना 55 मार्क्स लानानै दों 55% मार्क्स बेनिफ्राय NCC आव बोसोरनै कर्स थानाय बेनिफ्राय NCC आव सार्टिफिकेटआ मिनिमाम B आरो C ग्रेड मोननाय जाथारनांगोन नों Aआथ' A मोनखागोन आरो B दाबो मोनगोन आरो C आबो मोनगोन नाथाय C निफ्राय गाहायाव थानाय ग्रेड मोननाया बे जानाय नङा होननानै बुंदों ओंखायनो गोसो होनांगौआ बेनो बेनिफ्राय जेनेबा फैसानि बेलायाव नोंथांमोना नुनो मोनदों बेथना बुरजा 56,000 निफ्राय बे मिनिमाम जागायजेननायाव जागोन होनदों ट्रेनिं लानाय समाव बोसोरनै ट्रेनिं लाहैनो नांगोन बे ट्रेनिं समाव जागोन बेनिफ्राय बारलाङोबा बेनिफ्राय आप टु 1,77,500 बेखिनिसिम मोनहैनो हानाय जागोन बेयो मेक्सिमाम बेनिफ्राय नोंथांमोना गोनांथारा जाहैबाय वेबसाइट नोंथांमोना बे वेबसाइटआव नोंथांमोना हाबबानो जाबाय वेबसाइटखौ मोजाङै नायनानै ला बेखिनि मोननै वेबसाइटआव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन फार्स्टआव दङ नै www.joinindianarmy.nic.in बेनिफ्राय दङ मोनसेया www.officer ओमफ्राय officersnotification.in बेयावबो हाबनो हानाय जागोन मोननै बेखिनि नोंथांमोननि थाखाय जुदि नोंथांमोनहा जुदि मिथिबावनो लुबैदोंबा गाहायाव डिसक्रिपसनाव हाबलांबानो जाबाय डिसक्रिपसनाव लिंक दङ बिनि डिटेल्सजों मिथिनो हानाय जागोन बेनिफ्राय नोंथांमोनहा फारियै दासो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोदान नटिफिकेसन मोननांगौनि थाखाय भिडिअआव जुदि गोजोननाय दंबा लाइक खालामनानै हो जाहाथे नोंथांमोनहा बेबायदि इनफरमेसन मोनबाय थानो हायो एसेनोसै दिनैनि थाखाय गोजोन्थों।